बेवहाय जोंनि बे फरायसालियाव बिसेसखै दिनैहाय सानाखैमोनदि आङो बेबायदि लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे फरायसालियाव बेबायदि मुलुगनां आबहावा बे 5 जुनखौ बिदि फालिफैगोन। दा आङो जोबोद साबायखर बावगोन। दा बेवहाय जोंनि सान्थिपुर दालाइसा एबसुनिफ्राय जोंनि मारुफारा गुदि फरायसालिखौ बिथांमोना फैनानै जोबोद साबना हामना दिनैहायनिफ्राय जोंखौ मदद होफैबाय। दा बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम आं साबायखर बावबाय। लोगोसे बेवहाय सानाखैमोनदि आङो दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे सानखान्थि आयदानि डक्टर भुमिराज बसुमतारी सारा फैनानै जे बेवहाय जोंनि फरायसालियाव आगान होफैगोन, आं बेखौ जोंनि मारुफारा गुदि फरायसालिनिफ्राय आंनि गोरबो गोसोनिफ्राय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। दा बिथांनि नुजाथिफैनायाव आङो खोब गोजोननाय मोनदों आरो बिथाङा जे जोंनि बे गोथौ ओनसोलाव फैनानै जोंनि मुलुगनां आबहावा बेखौ फालिफैनायाव मदद होफैनायनि थाखाय आङो बिथांखौ आंनि गोरबो गोसो आरो गुदि मारुफारा गुदि फरायसालिनिफ्राय आङो साबायखर बावनानै आङो आरो मा बुंबावनो, बिथां आलासियानो दहाय बिबुंथिखौ मोजाङै होलांखाबाय। दा बेनि थाखायनो आं बेखिनिखौल' बुंनानै आङो बयनिसिमबो लोगो मावथि दालाइसानि बिथांमोना आङो आरोबाव आंनि गोरबो गोसोनिफ्राय साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनबाय। गोजोन्थों। दा जोंनि ग्लबेल वार्म बेखौ नोजोर होनानै दे आङो जोंनि सुबुं हारिखौ बेखौनो आङो खावलायगोन, नोंथांमोनहा सानै हयै बिफां लाइफांफोरखौ दानफायनायाव नोंथांमोनहा एसे हमथानांगोन। आरो बयखौबो आङो खावलायगोन दिनैनि बे मुलुग आबहावा सानजों साफ्रोमबो मानसियानो जाहाथे बिफां लाइफांखौ खमैब्लाबो बुंनाय दङ जोंहा फांसे बिफां दानफायनायनि सिगां फांबा बिफां गाय, बेबायदि बुंनाय दङ। दा बेनिखायनो जोङो बे मुलुगनि आबहावा गोजोन लाखिनो थाखाय साफ्रोमखौबो आङो मुलुग आबहावाल' नङा, बिदिनो बोथोर बोथोर लानानै जेनेबा जोंना दैज्लां बोथोराव जोङो बिसेसकै जोंनि बे जोंनि चिरां ओनसोलाव बिफां गायनाया खोब मोजां सम। बेनि थाखायनो बे दैज्लां बोथोरावनो बिनि आगोल जेनेबा बैसाग जेठ बे दानाव जाहाथे साफ्रोमबो सुबुङानो बिफां गायनो सोलोंथों आरो बिफां दानफायनायखौ बन्द' खालामथों। आं बेखौनो खावलायनानै दोनथ'नाय जाबाय। दिनै इनभाइरनमेन्ट डेखौ अबजार्भ खालामनानै सान्थिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे मारुफारा गुदि फरायसालियाव इनभाइरनमेन्ट डे अबजार्भ खालामनायखौ नायनाय जादों। दा बेवहाय आं फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। स्कुल बेसिस स्कुलनि इनभाइरनमेन्टखौ फार्स्टआव अबजार्भ खालामोब्ला नुनो मोन्दों, स्पेसियेलि दा बर' मिडियामाव बारा नुनो मोना, जाय गभर्नमेन्ट स्कुलाव गावनि गथ' गथायफोरखौ हगारनो नागिरा। दा बे बुब्लियाव फैनानै आं जोबोर मोजां मोन्दों। बेहाय एराउन्ड 104 फरायसा दङ, फरायसा फरायसुलि। बेहाय फोरोंगिरिया सानैल' दङ। बेफोराव जायखौ नायो गभर्नमेन्टनियाव 30:1 जानांगौ, बेफोरखौ नायोबा फोरोंगिरिखौ एसे खम नुयो। आरो इनफ्रास्ट्राकसारफोरखौ नायोब्ला एसे नांबावगौ बायदि नुयो। आरो दा बेजों लोगोसे गामिनि जे गोथौ एरियाखौ नायनानैबो जायगानि गथ' गथायनि फरायसा फरायसुलिफोरनि जा गारजेनफ्रा जा जाखिनि खामानि मावनांगौ जोबोर गाहामैनो मावदों। बिथांमोना जेरेखम गावनि गथ' गथायफोरखौ स्कुलावनो खाथियाव थानानै नायो, बेखौ नुनानै आं गोजोननाय मोन्दों। आरो स्कुलनि ग्रेडखौ नायोब्ला उइदाउट एनि फेसिलिटि बुंनांगोन, दा ए प्लासाव दङ बेबायदि। आरो लोगोसे दा एनभाइरनमेन्टखौ नायोब्ला ओरैनोथ' सान्थिपुरा एनभाइरनमेन्टआव मोजाङानो। दा जोंनि दा नै दाख्लि थांनाय साननैसोआव जा गुदुंनि बुब्लि जानानै थांबाय, एराउन्ड 39 डिग्रि सेन्टिग्रेड जानानै थांबाय। दा बेफोरखौ नायोब्ला जोङो जोंनि एनभाइरनमेन्टखौ मोजाङै नायनांगोन। दा नायोब्ला जोङो सासे सुबुङा 1600 बिफां गायनांगौ, होमबा गोबां मावनांगौ दं। जोंनि मानसिफ्रा बोसोराव फांसे बिफांखौनो गायनो नागिरा। बे बुब्लिखौ नायोब्ला जों जोबोर मावनांगौ दं। स्पेसियेलि बर' हिसाबै नायोब्ला जोंहा एनभाइरनमेन्टल नङा, बायदिसिना बिबुंथिबो मावनांगौ जायो, जोबोर दङ। फरायनायनि बेलायाव नांनांगौ जायो, जोंनि जाथि थांनानै थानांगौ नायनांगौ जायो, बायदिसिना बुब्लियाव गामिनि रैखाथिनि संरैखाथिनि बायदिसिना बुब्लिखौ नायनांगौ जायो। दा बेफोरखौ नायनानै जोङो दा जायखिनि सान्थिपुर दालाय दुलाराय फरायसा आफादा। खामानि मावदों, बेखौ नुनानै जोबोर मोजां खामानि मावगासिनो दं। आं थांनाय 2 बोसोरावबो सिथाबनानै दङ बे एरियाजों। दा बिथांमोनहाबो जोबोद सापर्ट होदों जोंखौ, फरायनायनि बेलायावनो जा, बायदिसिना बिबानावनो जा बिथांमोना मावदों। दा आं अभारअल नायनानै जा दिनैनि बिथांमोननि खामानि आरो गामिनि रायजो राजानि सापर्ट होनाय, बेफोरखौनो जोबोर गोजोननाय मोन्दों। जोंनि बर'नि गेजेरावबोदि बिदि दं, बेखौ नायनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो दा बिनि खोथाखौ होननानै आं दिनै सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिनै 5 जुन बे मुलुगनां आबहावा सानावहाय जे बे फोरबोखौ फालिनायजों लोगोसे जे सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामिनि मादोफारा गुदि फरायसालियावहाय जोङो फुंबिलिनि माखासे हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंदों। जों बे हाबाफारियावहाय गाहायै बे स्कुलनि माखासे बाउन्डारि आरो स्कुलनि बायह्रायाव थानाय माखासे लांदां हाफोरावहाय जोङो माखासे बिफां गायदों। बे हाबाफारिखौ जों मावफुंदों। बेजों लोगोसे दिनै जोङो जोंनि बे ओनसोलनि माखासे आबहावानि सायावहाय नुजाबाय थानाय माखासे जेंना आरो जे आबहावानि मोनसे जेंनाया बे मोनसे ओनसोलनि बबेबा मोनसे बियो लिमिटेड नङा, बियो मोनसे ग्लबेल इसु। दा बेखौ जोङो नोजोर बोनानै जे दिनै जाहाथे जोङो जोंनि बे ओनसोलनि सुबुंफोरखौहाय मोनसे आबहावानि सायाव सांग्रांथि लाबोनो हायो, बेखौ लानानै जोङो बे फरायसालिनि माखासे फरायसाफोरखौ लानानै आरो बे गामिनि माखासे रायजो राजाफोरखौ लानानै जोङो दिनै मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारिबो जोङो बे फोरबोजों लाफादों। दा आङो खुब गोजोननाय मोन्दों दिनैहाय जोङो जे आबहावानि सायावहाय जोङो माबायदि मावनांगोन, जोङो बेखौहाय जोङो दिनै बिनि गेजेरजों जोङो रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो सिगांजों जे जोङो दिनै साफ्रोमबो जों सुबुंफोराहाय बे आबहावाखौ गोथारै लाखिनायाव आरो बेखौहाय आबहावाखौ मोनसे गोग्गोयै लाखिनायावहाय जोङो बयबो बिबान दङ, जोंहा बयबो मावनांगौ दङ। बेखायनो आङो बे ओनसोलनि साफ्रोम रायजो राजाफोरखौहाय जेनाखि दिनै जोङो नुबाय थादों जे माखासे फरेस्ट ओनसोलखौहाय मानि एक्सप्लइट खालामनाय, डिफरेस्टेसन खालामनाय, बेफोर माखासे आबहावानि खहा गोनां हाबाफोरनिफ्राय जाहाथे जोंनि साफ्रोम सुबुंफोराहाय दिनै मोनसे जानगाराव थायो, आङो बेखौ बेनि गेजेरजों बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मेसेज हरनो जोङो सानदों रायजो राजाफोरनोहाय। जोङो नुदों दिनैहाय जोङो गामाखालि बोसोरफोरावहाय नुवाखैमोन, जोंनि बे सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि ओनसोलनि सिंनि गोबां गामिफोरावहाय दिनै जे दैज्लां बोथोर फैबाय, जे गायनाय फुनायनि बोथोरमोन, खोथिया फोनायनि बोथोरमोन, दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो सावरायनाय रायज्लायनाय जोङो आरो जोङो प्रेक्टिकेलि नुदों जे दुब्लियाव दिनै खोथिया फोनायनि दैनि जेंना जादों, मानि दैनि लेभेलाबो दिनै बिफां लाइफां गैयैनि थाखाय जे रानलांबाय। दा बेफोर माखासे जोङो फैबाय थानाय समाव बेफोर जेंनानिफ्राय जों माबोरै बारग'नो हायो, बेखौ जोङो नोजोर बोनानै दिनै जोङो आबहावाखौ रैखा खालामनायाव जोङो साफ्रोमबो बिबान लानांगोन आरो साफ्रोमबो बिनि सायाव मावलांनांगोन। आं बेखिनिखौ बुंबाय, गोजोन्थों।